रायजा लुबैदों बिनिख्रुइ बांसिन लुबैनाया जाहैबाय प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां मोनसे जानानै जाथिखौ सिगाङाव दोननानै आरो राजखान्थिखौ उनाव दोननानै खामानि मावनांगौखौ दिनै लुबैदों बे रायजोनि लुबैनाया रायजोनि मोनसे मतामत बियो रायजोआ गोसो सिंनिफ्राय लुबैनाय जेब्ला 30 जानुवारियावहाय गुवाहाटी GMCH अडिट'रियामाव हाथियार गथायनि थाखाय मोनसे प्रग्राम खालामनाय जादों हाथियारा सोरनिमोन NDBनिसोमोन आं दिनै बेखौनो बुंनो नागिरो रायजोनि कमेन्ट रायजोनि गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय रावखौ आं दिनै बुंनो नागिरदों प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां बिसोर सानैखौ मोनसे जौसाङावनो जिरायनानै मोनसे स्टेजआवनो जिरायनानै बेजों बे आर'नाइ गान होलायनानै मिलायना थानायखौसो दिनै दुलाराय बर' रायजोआ दिनै लुबैदों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे धरना जों लानाय नुदों आरो मैयाबो जोङो कलेजाव मोनसे धरनाखौ जों लानाय नुनो मोनदों आरो बे धरनानि मेन इस्युआनो जाहैदों जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जा पार्मानेन्ट रेजिस्टार गैया आरो फारसेथिं गोबां स्टुडेन्टफ्रा जोंनि ट्राइबेलानो जा बर' स्टुडेन्टफोरा बेयाव खोब खम एडमिसन मोननायखौ जों नुनो मोनदों जायबायदि जोंहा नाम्बार 1आव दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 2 नम्बराव जाहैबाय जोंहा एसामिसखौ 4th लेंगुवेज फर्मालिटि खालामनो नागिरदों बेखौ खालामोबा जोंनि बर' जाथि बा बर' रावा मा जागोन नैथियाव थामथियाव जाहैबाय जोंहा पोस्ट ग्रेजुवेट टिचारफोरनो थांनाय बावैसो सिगां मोनसे माबा होदोंमोन मा होनना बुंगोन एडभार्टाइज होदोंमोन 2272 ना 71 बिदि आं एक्जेक्ट बुंनो हाया किन्तु बेयाव जोङो दिनै 0 जाबाय आरो हाई स्कुलनि टिचार एखे बेयाव जों दिनै माबा इन्टारभिउ होनायनि स्कपखौनो जों मोनासै उन्दै एसामिस स्टुडेन्ट बा एसामिस फरायनाय बिथांमोनासो एग्जाम होनो हागोन बेयावबोथ' जोंहा धरना होनांगौनि सम दङ जेसेबां NDBफोर दङ गभर्नमेन्टआव थानाय गभर्नमेन्टआव थायो जेलाव थानाय आरो ओंखारबोनाय बिथांमोननि गोसो गोरबो सिङाव सिलाइनि गुलिजों गावनानै बिसोरखौ जोखोम खालामना दोननायफोरबायदि जादों दिनै थैयाबो थाङाबो आं बुंगासिनो दङ हाजार लाख बर' रायजोआ रन्जन दैमारिनिफ्राय फंसेबाबो खोथा खोनासंनो बै समाव गोसोमोन सासे EM सासे MLA सासे MCLAफ्रा कारापसन खालामनो गोनां जायो बेबो सैथो नट अनलि UPPL PPF BJP कंग्रेस गासैबो जायो सासे MCLA दिनै PTCआव देरहानांगौब्ला 5 कौटिनि गाहायाव दिनै माब्लाबो जाया दुलाराय बर' रायजोआ साबा बर' लिडारखौ दिनै गोसोआव लानांगौनि प्रयोजन दङ आरो लादों बिसोर बर' लिडारफोरा ड्राइभार एसे ड्राइभार बिसोरो दिनै रायजोखौ बर' रायजोखौ माथिं लाना थांगोन नाम्बार 1आव जाबाय हाग्रामा महिलारि बिथां नाम्बार 2आव जाहैबाय प्रमद बर' बिथां नाम्बार 3आव जाहैबाय बिश्वजित दैमारि नाम्बार 4आव जाहैबाय UG ब्रह्म नाम्बार 5आव जाहैबाय जोंहा कमेन्द बसुमतारी बिथां बिथांमोननि साबानि लिडारनि दैदेननायाव बर' जाथिया बबे लामाजों थांगोन बिसोरनि एक्टिभिटिसआ माबायदि बिथांमोननि मेन्टेलिटिया माबायदि दिनै रायजोआ सानफ्रोमबो एनालाइज खालामनायनि साननांगौनि सम जादों बर' रायजोनि थाखाय हाग्रामा बिथांनि रला माबायदि दिनै बर' रायजोनि थाखाय प्रमद बर' बिथांनि रला दिनै माबायदि बर' रायजोनि थाखाय दिनै बिश्वजित दैमारिनि रला माबायदि बर' रायजोनि थाखाय दिनै UG ब्रह्म बिथांनि रला माबायदि जादों बर' रायजोनि थाखाय दिनै गबिन्द बसुमतारीनि
रला माबायदि जागोन बेखौ दिनै बर' जाथिया साननांगौनि आरो सानफ्रोमबो नोजोर होनांगौनि सम होननानै आं दिनै सानो बिथांमोना बबे लामाजों जोंखौ लांनानै गारहैगोन बिथांमोननि आखायावनो दङ आं गिबियावनो नोंथांमोनखौ हामबाय होनदों नंगौ जोंहा बावैसो सिगां बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे धरना जों लानाय नुदों आरो मैयाबो जोङो कलेजाव मोनसे धरनाखौ जों लानाय नुनो मोनदों आरो बे धरनानि मेन इस्युआनो जाहैदों जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जा पार्मानेन्ट रेजिस्टार गैया आरो फारसेथिं गोबां स्टुडेन्टफ्रा जोंनि ट्राइबेलानो जा बर' स्टुडेन्टफोरा बेयाव खोब खम एडमिसन मोननायखौ जों नुनो मोन्दों आरो बेयाव मोनसे गिदिर प्रब्लेम जानायखौ जों नुनो मोन्दों दा बेनिखायनो जोंहा फरायसा आफादा जा मानगोनां दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव जा एबसुआ दिनै बिनि थाखाय धरना होदों बेखौ दुलाराय बर' माहारिया नुगासिनो दङ आरो गोजोननाय मोन्दों आरो मोजां मोन्दों साबायखर बावहरदों जोंनो पार्मानेन्ट रेजिस्टारखौ जों नांगौ आरो बे राइट खोथा किन्तु अनलि पार्मानेन्ट रेजिस्टारल' जोंहा मोननांगौआ बेल' प्रब्लेम नङा आरो गुबुन प्रब्लेम जोंहा दंबावो जोङो पार्मानेन्ट रेजिस्टार जों नागिरदों नाथाय जों आरो पार्मानेन्ट जोंनि किसुमान गोहो जायबायदि जोंहा नाम्बार 1आव दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक पार्मानेन्ट जोंखौ मोनसे मा होनना बुंगोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय जोंखौ बन्सित खालामनो नागिरनाय पार्मानेन्ट मोनसे दुखु होनो नागिरनाय माबाखौ जों दिनै नुदों बेनिखायनो बुंनो सानो जोंनि इस्युआ बे इउनिभारसिटिनि जा पार्मानेन्ट रेजिस्टार बेल' नङा बिनि थाखायल' जे धरना होगोन बेबो नङा मेन नाम्बार 1 इस्युआनो जाबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जिथु जा दिनै केबिनेट पास खालामदों बे मोनसे आरो 2 नम्बराव जाहैबाय जोंहा एसामिसखौ 4th लेंगुवेज फर्मालिटि खालामनो नागिरदों बेखौ खालामोबा जोंनि बर' जाथि बा बर' रावा मा जागोन बर' रावजों फरायनाय स्कुल आरो बै LP स्कुलाव फरायनाय हाइ स्कुलाव फरायनाय बिथांमोना मा जागोन बे मोनसे बिराद गिदिर इस्यु जाना थाबाय बिनि थाखायबो धरना होनांगौ दिनै प्रयजन आं होनना सानो नैथियाव थामथियाव जाहैबाय जोंहा पोस्ट ग्रेजुवेट टिचारफोरनो थांनाय बावैसो सिगां मोनसे माबा होदोंमोन मा होनना बुंगोन एडभार्टाइज होदोंमोन 2272 ना 71 बिदि आं एक्जेक्ट बुंनो हाया किन्तु बेयाव जोङो दिनै जिर' जाबाय सासेबो बर' ग्रेजुवेट जाना थानायफोरा बिथांमोना दिनै एप्लाइ खालामनो हानायनि खुनु चान्सखौनो मोनाखै देट मिन्स माने जों दिनै जिर' निल एसामिसाव इन्टारभिउ होनांगौ बिनि अपसन गैया बेयाव जों दिनै जिर' जाबाय आरो हाइ स्कुलनि टिचार एखे बेयाव जों दिनै माबा इन्टारभिउ होनायनि स्कपखौनो जों मोनासै अनलि एसामिस स्टुडेन्ट बा एसामिस फरायनाय बिथांमोनासो एग्जाम होनो हागोन बेयावबोथ' जोंहा धरना होनांगौनि सम दङ आरो जाहैबाय मा होनना बुंगोन जुडिसियेल सार्भिस जाय जोंहा हाइकर्टआव गभर्नमेन्ट जिथु जोंहा जास्टिस होग्रा बर'निफ्रायथ' सासेबो गैया सिगाङावबो जोङो BTC एकर्डनि समाव BPF सरकारनि समावबो जों लानो हायाखै दा नै BTR एकर्डनि समावबो जोङो सासेबो जुडिसियेल सार्भिसाव जोङो दिनै कन्टेस्ट खालामनो हानाय खुनु मोनसे स्कप गैयादि दाखालिबावै होबाय बेयावथ' जों मोनासै बेबोथ' जोंनि प्रब्लेम आरो फारसेथिं जाहैबाय जोंहा माबा पुलिस कनस्टेबल दाखालिबो जोंहा मोनसे एडभार्टाइज जादोंमोन बेयावथ' जिर' बर'आबोथ' बेयाव कन्टेस्ट खालामगौमोन बर'आबोथ' बेयाव एप्लाइ खालामगौमोन बर'आबोथ' बेयाव माबा होगौमोन मा होनो इन्टारभिउ होगौमोन अनलि फर एसामिस होननानै बुङो बेयावबो जोंहा जिर' फारसेथिं सेंग्रा गथ'फोरखौ दिनै खारहोगासिनो ट्रेनिं होगासिनो पारामिलिटारि बायदिसिना सोनो खिन्थु दिनै गभर्नमेन्टआ होगासिनो बेयाव अनलि फर एसामिस बेयावथ' जोंहा हंग्राम खालामनांगौनि सम दङ बेबायदि
दा जोङो बुंनो सानो आङो जों दिनै बेमारि जों दिनै सासे बेमारिया जेरै थांना थानो माबायदि गोहो नांगौ जायो दिनै जोंनि जाथियाबो मोनसे बेमारि बेबायदि जाना दङ सासे बेक्तिया जेरै थांना थानो थै दै आरो गोसोनि सक्ति बोलो आरो गावनि मोन्थाय नांगौ जायो बे गतै बुस्थुखौ दिनै जोंनिफ्राय फोजोबस्रांनो नागिरबाय टटेलि बिदिनो दिनै जाना दङ नाथाय दिनै जोंनि गिदिर गोलाव नेताफ्रा बुंनो नागिरो जों दिनै बेमारि नङा जों थिगानो दङ नाथाय बेसेबां खारनो बेमारि मानसिया जेसेबां खारनो हागोन जा गोग्लैगोन आरो सिखांफिननो हानाय नङा बिदि आं दिनै बेखौनो बुंनो नागिरो रायजोनि कमेन्ट रायजोनि गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय रावखौ आं दिनै बुंनो नागिरदों प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां बिसोर सानैखौ मोनसे जौसाङावनो जिरायनानै मोनसे स्टेजावनो जिरायनानै बेजों बे आर'नाइ गान होलायनानै मिलायना थानायखौसो दिनै दुलाराय बर' रायजोआ दिनै लुबैदों किन्तु बिनि अनगायैबो दिनै रायजोआ बेखौबो लुबैदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराव खामानि मावथों रायजोनि थाखाय खामानि मावलांथों जायफोर प्रतिश्रुति खालामबाय मावनांगौ आद्रा खामानि दङ बेखौबो दिनै मावथों आरो रायजोआबो बेयाव मदद होलांथों बेखौ दिनै रायजोआ लुबैदों बिनिख्रुइ बांसिन लुबैनाया जाहैबाय प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां मोनसे जानानै जाथिखौ सिगाङाव दोननानै आरो राजखान्थिखौ उनाव दोननानै खामानि मावनांगौखौ दिनै लुबैदों बे रायजोनि लुबैनाया रायजोनि मोनसे मतामत बियो रायजोआ गोसो सिंनिफ्राय लुबैनाय नाथाय किन्तु दिनै सोर आगबारिबोगोन सोर फरवार्ड खालामगोन सोर थांगोन हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव प्रमद बर' सार बिथांनि खाथियाव सोर थांगोन नोंसोर सानैया दिनै जिरायनानै मोनसे टेबोलाव जिरायनानै मोनसे स्टेजाव गसंना आर'नाइ गानहोलायनांगौ दिनै सोर ओंखारबोगोन रायजोआथ' दिनै बेले बेजे बेजों बे सानफ्रोमबो जुदि प्रमद बर' बिथांखौनो जुदि सोर ओंखारलायबाय थायोबा सानफ्रोमबो जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौनो जुदि समाल'सना खालामबाय थायोबा समाल'सना खालामनायजों लोगोसे सल'खौबोथ' खालामनो नाजानांगोन बिसोरखौ मिलायहोगोननि सोर आफादा मिलायहोगोन गासिबो दा आफादा दिनै जोंनि बर' जातीय आफादफोरा दिनै गावबा गाव जायगायाव सेटिं जाना दंखायो सोरखौ बुंगोन दिनै मानसि फैनांगोन गेजेरनि मानसि सोरबा ओंखारबोनांगोन रन्जन दैमारिनि खोथायाव आं बेखौनो बुंनो सानो आं आगोलाव बुंखांबाय जेसेबां एनडिएफबिफोर दङ गभर्नमेन्टआव थानाय गभर्नमेन्टआव थायो जेलाव थानाय आरो ओंखारबोनाय बिथांमोननि गोसो गोरबो सिङाव सिलाइनि गुलिजों गावनानै बिसोरखौ जोखोम खालामना दोननायफोरबायदि जादों दिनै थैयाबो थाङाबो आं बुंगासिनो दङ दिनै रायजोआ रन्जन दैमारिखौ राजनितिनि बोलि जानांनाय होननायनि खारन दङ आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानदों आरो बे मोनसे रियेलिटि होननानै आं सानो जेब्ला रन्जन दैमारिया सक्ति जानायनि उनाव 27 जानुवारियाव सक्ति जानायनि उनाव जेब्ला 30 जानुवारियावहाय गुवाहाटि GMCH अडिट'रियामाव हाथियार गथायनो थाखाय मोनसे प्रग्राम खालामनाय जादों हाथियारा सोरनिमोन एनडिएफबिनिसोमोन आरो बिनि गुबै मास्टार माइन्ड ब्लु प्रिन्ट खालामग्रा गुतै इन्डियाखौ सोमावग्लुंग्रा बिनि गुबै मेन मास्टारमाइन्डआ सोरमोन रन्जन दैमारियानोमोन रन्जन दैमारिया मानो थाखाय हाथियार लादोंमोन मानो थाखाय जुजिनांदोंमोन बिथांनि नाजानायाव गुतै बर' जाथिखौ सिकिउरिटि होनो थाखाय मानो थाखाय बे हाथियार लानो गोनां जादोंमोन निस्सय बै अडिट'रियामाव जानाय प्रग्रामाव बिथाङा बुंनांगौ गोबां खोथा दङमोन आरो रायजोआ नेनानै दंमोन मा मोनसे खोथाखौ बे निस्सय बुंथारगोन होननानै नाथाय बै दिनखालि मोनसे बिराद दुखु गोनां जाथाय जाबाय रन्जन दैमारिखौ फंसेबो खोथा बुंनो थाखाय जेबो स्कप होनाय जायाखैमोन सोमोनांदों रायजोआ हाथियारा सोरनिमोन रन्जन दैमारिनिसोमोन बिथांनि थाखाय दान्दिसे समबो खोथा बुंनो होनो हायैनि बा मोनैनि कारना मा बेयावनो रायजोआ क्लियार जादों आरो मोनसे सन्देह जादों बिनि गुबै जाहोना मा जानो हागौ मा लामाजों लांनो नागिरदों बे मोनसे थांबाय नैथियाव
7 फेब्रुवारियाव जेब्ला क'क्राझाराव बिराद गिदिर मोनसे जुथुमा जादों लाख लाख बर' रायजोजों लोगोसे गुबुन जातिफोरबो फैदों जाय जुथुमायाव 10 लाखनिबो गोजौआव मानसि बेयाव गथायसे जादों बै समावबो निश्चय रन्जन दैमारि बिथाङा मोनसे आखाबादि 10 लाखनिबो गोजौआव बारा मानसि गेदारिं बेयाव जादों जुथुमसे जादों बुंनांगौ गोबां खोथा निश्चय बेहा दङमोन रायजोखौ लानानै साबायखर बावनांगौ दङमोन निमाहा बिनांगौ दङमोन मानो थाखाय हाथियार हमदोंमोन मानो थाखाय सुक्ति खालामनो गोनां जाखो निश्चय गोबां खोथाखौ बुंनांगौ बेहा दङमोन नाथाय बे दिनखालिबो रन्जन दैमारिनिफ्राय जेबो फंसेबो खौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि बे मेथाइनि गेजेरजों आं दिनै जोंनि दुलाराय बर' रायजोखौ आं दिनै खावलायनो सानो मावनांगौ बिबान जोंहाबो दङ आरो जा जों मावलांगोन गासैबो जेन जाथिनि थाखाय मावलांनो जेन ओंखारबोयो हारिनि अलखद समाव जोंनि गोदान गोदान नुजाफैनाय जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौबो आं दिनै खावलायहरदों नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों हाजार हाजार लाख लाख बर' रायजोआ रन्जन दैमारिनिफ्राय फंसेबाबो खोथा खोनासंनो बै समाव गोसोमोन जेब्ला हमाया जोबलांबाय समा बारलांबाय अब्ला मानसिफोरनि गोसोआ सानखांदों रन्जन दैमारिखौ खोथा बुंनो मानो होआखिसै सारप्राइज बे मोनसे थामथियाव आरो 24 फेब्रुवारियाव बिथाङा आरो मोनसे गावनो प्रग्राम मोनसे खालामदों जे गुतै बर' जाथिया जौसे जानांगौ खौसे जानांगौ आरो गुतै सिगनेटारिसफोरा दिनै मोनसे जानांगौ होनना मोनसे प्रग्राम खालामबावदों बियो 24 फेब्रुवारियावहाय गुवाहाटी उदालगुरियाव आं जायगाखौ एक्जेक्ट बुंनो हाला बै सानखालि बिथाङा गोबां खोथा बुंनो गोनां दङमोन नाथाय दुखुनि खोथा 20 तारिखआवनो बिथांखौ जेराव लांफिननाय जादोंमोन कुनु मोनसे स्कप खोथा बुंनायनि बिथां दैमारिनो होनाय जायाखै रायजोआ अब्लानो क्लियार जाबाय बे मोनसे राजनितिकनि हरजन्त्र होनना दिनै क्लियार जाबाय बेखौ रायजोआ बयबो नुदों बयबो सानदों बुजिदों आं रन्जन दैमारिनि राजनितिकनि बलि जानांनायनि कारन रायजोफोरा दिनै हन्दे जानायनि कारना बेखौ होननानै आं सानो बेयो ओरैबायदि जागोन नंगौ सासे EM सासे MLA सासे MCLAफोरा कारापसन खालामनो गोनां जायो बेबो सैथो नट अनलि UPPL PPF BJP कंग्रेस गासैबो जायो किन्तु दिनै रायजोआ बेखौ अभिजिक बा माबा होनायनि सिगाङाव जे कारापसन मानो खालामो होनना बुंनायनि सिगाङाव आं बेखौ बुंनो लुबैगोन दिनै रायजोआ मालाबा सानफेरदों नामा सोरबा बेक्तिया सानफेरदों नामा जे उइदाउट एनि माने मा होनना बुंगोन दाबिनि अनगायै माने फैसा होआलासेनो आं भट होनो हागोन ना दिनै रायजोआ साननांगोन जेबो एग्रिमेन्ट उइदाउट एग्रिमेन्ट आं फैसा गैयालाखिनो रावनिबो फैसा आंनो नाङा आंनि भटखौ आं गावनो होगोन जायनो मोजां मोनो आं बिदिनो होगोन होनना रायजोआ दिनै साननो हानांगोन दिनै सासे EMआ कौटि कौटि लाख लाख फैसा दिनै कारापसन खालामनो हागौ नाथाय बे कारापसन खालामनाय फैसाखौ इलेक्सनावनो बे बाहायनांगोन रायजोआ दिनै जेब्ला आं बिना एग्रिमेन्ट बिना सार्त थाइसेबो फैसालासे होआलासेनो आं दिनै भट होगोन होननानै जुदि दिनै थिरांथा दिनै रायजोआ जुदि खालामोब्ला निश्चय कारापसना खम जागोन होनना आं सानो दिनै लाख लाख BPFनि बै समाव कारापसन खालामबोनाय होनना मानसिफोरा दिनै बुंनो सानोमोन सोरबा दिनै गावनि सम्पति फाननानैबो इलेक्सन गेलेग्रा दङ गावनि बागान बन्दक होनानै इलेक्सन गेलेग्राबो दङ गावनि थाव दिपुखौ फाननानै इलेक्सन गेलेग्रा बेक्तिबो दङ दिनै
सेस जोबनांनो बे फैसाखौ सोरनियाव थांदों रायजोआनोथ' लादों सासे MCLA दिनै PTC आव देरहानांगौब्ला 5 कौटिनि गाहायाव दिनै माब्लाबा जाया बे फैसाखौ सोर लायो रायजोआनो लायो आरो जुदि रायजोआनो जुदि लायोबा बै बाहायग्रा माबाया केन्डिडेटआ सोरनिफ्राय मोनगोन थिकादारफोरनिफ्राय नों कालेक्सन खालामनांगोन रायजोनि खामानि मावनांगौ आद्रा खामानिनिफ्रायनो कालेक्सन खालामनांगोन अब्ला कारापसन खालामनायाव रायजोनि बिहोमा दङ होननानैसो आं दिनै सानो फ्रि जानांगोन फैसा गैयालाखिनो उइदाउट माने कुनु एग्रिमेन्ट गैयालाखिनो भट होनो हानांगोन बेखौ दिनै आं सानो आरो दिनै आं बेखौनो बुंनो सानगोन उन्दैब्लाबो आङो बिथांमोननि नामखौ आं लानाय जागोन जोंनि बर' रायजोआ दुलाराय बर' रायजोआ साबा बर' लिडारखौ दिनै गोसोआव लानांगौनि प्रयजन दङ आरो लादों बिसोर बर' रायजो बर' लिडारफोरा ड्राइभार एसे ड्राइभार बिसोरो दिनै रायजोखौ बर' रायजोखौ माथिं लाना थांगोन नाम्बार 1 आव जाबाय हाग्रा महिलारि बिथां नाम्बार 2 आव जाहैबाय प्रमद बर' बिथां नाम्बार 3 आव जाहैबाय बिश्वजित दैमारि नाम्बार 4 आव जाहैबाय UG ब्रह्म नाम्बार 5 आव जाहैबाय जोंहा गबिन्द बसुमतारी बिथां बिथांमोननि साबानि लिडारनि दैदेननायाव बर' जाथिया बबे लामाजों थांगोन बिसोरनि एक्टिभिटिसआ माबायदि बिथांमोननि मेन्टेलिटिया माबायदि दिनै रायजोआ सानफ्रोमबो एनालाइज खालामनायनि साननांगौनि सम जादों बर' रायजोनि थाखाय हाग्रामा बिथांनि रला माबायदि दिनै बर' रायजोनि थाखाय प्रमद बर' बिथांनि रला दिनै माबायदि बर' रायजोनि थाखाय दिनै बिश्वजित दैमारिनि रला माबायदि बर' रायजोनि थाखाय दिनै UG ब्रह्म बिथांनि रला माबायदि जादों बर' रायजोनि थाखाय दिनै गबिन्द बसुमतारीनि रला माबायदि जागोन बेखौ दिनै बर' जाथिया साननांगौनि आरो सानफ्रोमबो नोजोर होनांगौनि सम होननानै आं दिनै सानो बिथांमोना बबे लामाजों जोंखौ लांनानै गारहैगोन बिथांमोननि आखायावनो दङ दिनै रायजोआथ' थिगानो दङ रायजोआ दिनै सानफ्रोमबो थिगानो दङ दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि मोजां मोजां लिडारफोर दङ ओरैबायदि गोदै गोदै लिडारफोर दङ BJP आवबो होन UPPL आवबो होन BPF आवबो होन एबा कंग्रेसावनो होन ओरैबायदि गोदै गोदै खोथा बुंनानै रायजोनि गोसोखौ गोजोन होनो हानाय लिडारफोर जोंनि गेजेराव दिनै दङ बेरे मोदै बायदि बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन खोथा बुंनानै रायजोनि गोसोखौ गोजोन होनो हानाय बर' लिडार जोंनि गेजेराव दङ नाथाय जाथिनि थाखाय बेसेबां मा लिरनानै गालांनो हामारगोन बेखौ दिनै रायजोआ दिनै हन्दै जानानै दङ सासे एक्सपार्ट खन्थाइ आवरायग्राया जाबायदि सिरिबाङै खन्थाइ आवरायनानै रायजोनि गोसोखौ गोजोन होनो हायो बेबायदि खन्थाइ आवरायनाय बायदि खोथा बुंनो हाग्रा लिडार जोंनि गेजेरावबो दङ नाथाय रायजोनि थाखाय इयुन भबिष्यतनि थाखाय मा लिरनानै गालांनो हामारगोन बेखौ दिनै रायजोआ सन्देह जानानै दङ बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो खावलायदों भबिष्यत सोर दिनै स्टेजआव ओंखारबोगोन ट्राइबेल बेलेट ब्लकनि प्रब्लेम पावार एन्ड फांसननि प्रब्लेम थाखा फैसानि प्रब्लेम गासैबो साइडथिं प्रब्लेमानो प्रब्लेम दिनै आं बुङाखै दिनै गोबां थिखादारफोर दिनै ओंखारबोदों मावनांगोन दिनै UPPL जों गोदान गोदान खामानि मावनो गोबां ओंखारबोदों मावनांगोन बिसोरखौबो स्कप होनांगोन बिसोरखौबो चान्स होनांगोन आरो बिथांमोना जेसेबां गावसोरनि बुद्धिजों हायो दिनै मावना लानाया बिसोरनि खामानि बिसोरनि मावनायाव सोरबाया जुदि मेगन सायोब्ला बे गावनो थालांगोन बिसोरखौ मावनो चान्स हो बिथांमोनाबो मावनानै जाथों गावबा गाव बुद्धिजों नांनानै जाथों मावनानै जाथों बिसोरखौनो जुदि बिसोरसो गारि बायबाय बिसोरसो हा बायबाय गोदान सरकार जानाय लोगो लोगोनो बिल्डिं लुबाय बेफोरबायदिखौ हिसाब लानांगौनि जोंहा दिनै सम गैया रायजोआ दिनै बेबायदियाव गैया आं गले गले बुङो सोरबा दिनै बिल्डिं लुनाय सोरबा गारि बायनाय सोरबा हा बायनाय बा आरो गभर्नमेन्टआ दिनै माबा इनस्टिट्युट फसंनाय माबा मोनसे इन'ग्रेसन खालामनाय
माबा मोनसे प्रजेक्ट बानायनाय बेयाव गोसोआव रायजोफ्रा दिनै गोसोआव बारा गैया माने डेट मिन्स माने बेबायदियाव बारा गोसो गैया रायजोआ बेबायदियावसो गोसो जे जाथिया थारैनो जोंहा भबिष्यत मा जामारगोन बेयावसो दिनै रायजोआ गोसो दङ आं बेखौ बुंदों नोंथांमोननि गेजेराव मेथाइ दोंसे आं दाखालिबो खनदों आरो दिनैनि मेथाइआ बे जागोन जोंहा फुंखा ब्रह्म नामा दङ जातिनि मोनसे मोजां मेथाइ दङ मेथाइआ जाहैबाय जोंहा आं एसे बावनानै दङ माबायदिमोन माबा हारिनि मेथाइ मोनसे दङ जाय मेथाइआ ओरैबायदि भुल गोरोन्थि जायोबा जोंहा मेथाइ खनग्राया जेन निमाहा खालामो आरो नोंथांमोनाव जेन निमाहा खालामो मेथाइआ ओरैबायदि खौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि बे मेथाइनि गेजेरजों आं दिनै जोंनि दुलाराय बर' रायजोखौ आं दिनै खावलायनो सानो मावनांगौ बिबान जोंहाबो दङ आरो जा जों मावलांगोन गासैबो जेन जाथिनि थाखाय मावलांनो जेन ओंखारबोयो हारिनि अलखद समाव जोंनि गोदान गोदान नुजाफैनाय जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौबो आं दिनै खावलायहरदों नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों